खुलुमबाय दिनै 15 मार्च 2024 मायथाइनि जोंनि सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जि गोथार बाथौ थानसालि बे बाथौ थानसालियाव जोंनि सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमा रुफाथि मायथाइ खुंनायनि थाखाय दिनैनि गिबि हाबाफारि बायदियै जोङो फुंबिलि समनिफ्रायनो जोङो मोनफ्रोमबो हाबाफारिखौ सम मथे मावफुंबाय थादों। एसे आगोलसो जोंहा जोंनि सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै गं 25 गामिया जयै लोगो नांनानै जोंहा सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे गोदानै जोंहा थानसालि एबा मन्दिर गायसननाय जाहैबाय। दा बे गोथार बाथौ थानसालिखौ जोङो दिनै बेखेवनानै लाबाय आरो बेखेवखांनायनि उनाव जों दा सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गासै गामिनि रायजो राजाफ्रा जय आफा बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनो नागिरदों। बेखिनि सानथामनि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारियाव मा गेवलां सोदोब माने गाहाय आलासि हिसाबै औ जोंहा जि रुफाथि मायथाइ फालिथाय बेखौ जोङो 15, 16, 17 मार्च 2024 नि थाखाय सानथामनि हाबाफारिजों जों खुंनो थि खालामनाय जादों। दिनै जोंहा नैबे आरज जोबनायनि उनाव थामिनबा मन्दर माने थानसालि बेखेवखांनायनि आरज जोबनायनि उनाव जोंहा सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमा 3 बोसोर जाबाय। दिनै थान्दै मेल जुथुमनायनि गेजेरजों जोंहा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जागोन। बिनि उनाव जोंहा मोनाबिलिनि आरज दङ। बे मोनाबिलिनि आरजआव जोङो सानथामनि थाखाय गंदाइन गामिखौ लिंहरनानै मोनाबिलिनि आरजखौ खुंनाय जागोन। बिनि उनावबो जोंहा दौरि दौसि गोथारिफोरनि दिनै मोनाबिलि 7 बाजिनाय लोगो लोगो जोङो मोनसे सेमिनार माने सावराय बेंखन जों लानाय जादों। बेखौ दिनैनि बे सावराय बेंखन जोबनाय लोगो लोगो दिनैनि हाबाफारिया जोबगोन आरो गाबोन थिग बेबायदिनो जोंहा फुंबिलि 7 बाजि जानाय लोगो लोगो फुंबिलिनि आरज दङ। फुंबिलि आरज जोबनायनि उनाव जोंहा लाइमोनफोरनि सावरायमेल दङ। लाइमोनफोरनि उनाव जोंहा माइनावफोरनि सावरायमेल जागोन आरो थिग बेबायदिनो मोनाबिलि जानाय लोगो लोगो 7 बाजिनाय लोगो लोगो आखौ मोनाबिलिनि आरज जागोन। समफोर थामहिनबा 17 मार्च 2024 मायथाइ रबिबार खालि जोंहा फुंबिलि समाव जोङो हारिमुआरि हान्जा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। बे हारिमुआरि हान्जा सुरनायाव जोङो जोंनि बर'फोरनि माखासे गोजाम आबाद मावनाय खान्थि, धोरोम सिबिनाय खान्थि, बायदिसिना मोसानाय हारिमु बिथिंखौ नोजोर होनानै जों मोनसे हारिमुआरि दिन्थिफुंनाय आखायाव लादों। बेयाव जोङो गासै गामिफोरनि आफादगिरि नेहादारजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनखौ गामियैनो दायथ' हरनाय जादों। सोरबाबा हाबा खालामनाय बर'नि हाबा खान्थिखौ दिन्थिफैगोन, सोरबाबा आबाद मावनाय खान्थिखौ दिन्थिफैगोन, सोरबाबा बैसागु फालिनाय खान्थिखौ दिन्थिफैगोन, बे ना गुरनाय खान्थिखौ दिन्थिफैगोन। थिग बेबायदिनो जोंना हारिमुआरि हान्जा सुरजोबनाय लोगो लोगो जोंहा जोंनि जि सुक्लाय सेरफां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि दिहुनजानाय जि मेगाजिन बे मेगाजिनखौ बेखेवनाय जागोन। बे मेगाजिन बेखेवखांनायनि उनाव जोंहा गेवलां मेल लानाय जादों। बे गेवलां मेलाव जोङो आलासि महरै जोंहा बिटिआरनि CM प्रमद सार बिथांखौ लिंहरनाय जादों। जोंनि बे ओनसोलनिनो सुक्लाय सेरफां बियाब ओनसोलनिनो आथिखाल आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि मानव गेदेर बिस्वजित दैमारि सार बिथांखौबो लिंहरनाय जादों। आरो बेबायदिनो जोंहा धोरोमारि सावरायनो थाखाय गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मंगलसिं हाज'वारि सार बिथांखौ लिंहरनाय जादों। बेबायदिनो लाइमोननि दैदेनगिरि बिथांखौ लिंहरनाय जादों। माइनावनिफ्रायबो बेबायदिनो दैदेनगिरि लिंहरनाय जादों। बेबायदिनो जोङो मोनाबिलि समाव जोङो मोनसे रंगिना हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों जोंनि जि रुफाथि मायथाइ फालिथाय बेखौ फोजोबहैनाय जाहैगोन आरो। आथिखालाव जों नुबाय जिहेतु लाइमोनफोरा जोंनि बर'नि जेसेबांखि बाथौआरि धोरोमफोरा आवसिया जादों, बांसिनै माने गुबुन जेखौ खालामनाङा बेफोरखौ जों खालामबाय थाङो। बे दिनैनि गोथार बुब्लिजों बिथांमोननिसिम मा खावलायनो? बेथ' नंखागौ। जोङो दिनै खोनानो मोन्दों, पेपार मिडियायाव नुनो मोन्दों जे लाइमोनफोरनि जि माखासे सोद्रोम जानो गोनां बे सोद्रोम जानायनिफ्राय बायजोआव थांनायखौ जों नुनो मोन्दों। दिनै गोबां मानसियानो लाइमोनफ्रानो दिनै बायदिसिना फेग्रा मुवा जानानै लामा दख्रायाव हर मोनाबिलि समाव माने गारि मथरफोरखौ मोनसे सोद्रोम महरै सालायाबालासिनो बायदिसिना जाथाय खालामनायफोरखौ जों नुनो मोन्दों। गाज्रि हाबाफोरखौ मावनायखौ जों नुनो मोन्दों। आरो जोंनि जि फरायनाय आरो बिमा बिफाखौ जि मान होनाय बे खान्थिनिफ्राय दिनै दोरोदनायखौ नुनो मोन्दों। माने जि आबहावा जानांगौमोन बे आबहावानि थासारिखौ दिनैनि लाइमोनफ्रा जोङो गोबां लाइमोनफोरखौ गुबुंले खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बेनि गुबै ओंथियानो बेनो, जोंनि जि धोरोम सिबिनाय, धोरोम मानिनाय खान्थिया जोंना लाइमोनफोरनि गोसोआव जों सोनो हाजोबाखै। लाइमोनफ्रा जेब्लानोखि बे धोरोम
एबा जोंनि बाथौ सिबिनाय आसार खान्थि आरो धोरोमनि जि गुबै सान्थौखौ मोनदाङोब्ला हयथ' गाज्रि दुथां जानायनिफ्राय बारग'गोन। जों बेखौनो नाजानांगोन जे लाइमोनफोरखौ जों जेरैखि हाया जोङो बे धोरोमनि लामाथिं लाबोनो हायोब्लानो बेफोर निस्सय खम जालांगोन होननानै आं सानो। बहाबा बाथौ खान्थियाव जिथु आध्यात्मिकता बाद नांगौ बेयो बहाबा खम जादों नामा? बेखौ दासो जोंहा गोबां फोसाबनो गोनां जादों बाथौआव। बे फोसाबनायनि गेजेरजों दिनै नोंथां बुंनाय बायदि आध्यात्मिक बे खम दङमोन, दिनै नाथाय गोबां फोसाबनानै जोंहा मोनसे गोजौ लेभेलाव दिनै बाथौआबो जायगा मोनबाय। दिनै थांनाय बोसोरावसो जोंहा थेलामारियाव जानाय जि जुथुम्मा, बे जुथुम्मायाव जोंहा मानाव गेदेर नखर मन्थ्रि बिथाङाबो फैलायलायनानै जों